हाय लोगोफोर दा जों आरो गोदान दिनै बोरखिया जमानि अमा हांनाय लकेल दाउ आरो अमाया जागोन जोङो दिनै जमानि मोना नाय लकेल दाउ गोदागासिनो दाउ गोदादो लकेल दाउ बोरखिया जमानि दिनै जोङो दाउ जागोन अमा बेदर जागोन लकेल दाउ बियो अमा हांदो आरो इयाव नै अमाया हांनाय बेयो लकेल दाउ दाउफोरा दा जों अमा हांगासिनो अमा हांदो अरखि खालामनानै एकदम बरियानो अरखियाव अमा हांनाय सुपारस्टार बिथां रन्जय बर' बिथाङा आरो दा अर जोंबाय अरखौ बोरै खालामनांगौ बेनि आइडिया एरफुंना होबानो अरा जोङो अर जोंनाया गोमोरो एरफुंना होबाय सेकेन्ड सुपारस्टाराव रोंहां बर' बिथाङा दं सेकेन्ड सुपारस्टार अमा हांनायनि रोंहां बर' दा दाउ हांदो दाउ लकेल दाउ अमाया जाबाय दा लकेल दाउ हांगासिनो मासे हांबाय दं दा मासेनिल' आरो माब्रै दंबावो जों थिगसे जागोन उदै गावस्रालायजासे जानाय आरो जानाय दिनै जागोन आरो जागोन थिगसे जागोन जोंना नै आपेल बाबाया थिगसे जागोन मोखां होथेबाय नाम्बार 1 जाग्रा हांनाय